सिगाङावथ' सावरायनाय जादोंमोन सार आरो सावरायनाया ओरैबायदि सावरायदोंमोन माने सिगाङाव जोङो फार्स्ट बडि दाजेननायावनो बेवहाय गामि गामि मेम्बारफोरखौ लानानै गामि थांनानै जों नायजोबनांगौ नैबे खोथाखौ बुंदोंमोन। ओमफ्राय दिनै 2 बोसोर गाहाम जाबाय माबाया जानानैहाय मा होनो चेयारमेना दिनैसिमबो बे फाथाबारि सुदेमफारा आरो नारेंगोदै बे जायगायावहाय दिनैसिमबो गानाय हैयिखाय होमब्ला जों मानसि नंले होननानै जोंखौहाय एकदम जों इउपिपिएलनि मानसि नङा होननानैहाय जों सानबाय आरो खिन्थु बयबो मिथिगौ आंखौ बे सिगांनिफ्राय जेला अफिस जायो मा जायो बेवहाय अफिस नेग्राफ्रानो बुंनो हागोन आंखौ सोरबाया बुङो बे सुखिदार दोननाय जादोंमोन जों अफिस नेग्रा बेवहाय आं सिगांनिफ्राय इउपिपिएलखा ओमफ्राय बेवहाय आं ओरै बिजाब्ला आं थानो हाया बे सुखिदारफ्रा बुङो आरो अफिस नेग्राफ्रा बुङो ओइ आदालै ओइ अफिसाव जेबो गैथारा बेनिखायनो गोदै सेरसेसो बायना होलांला हामगौमोनलै होननानै बुंब्ला आं सेरनै गाहाम 1.5 केजि गाहाम बेबायदि गोदै एरि बायना होलाङोमोन। ओमफ्राय मालाबा बुङोमोन ओंखाम जानायावहाय जेबो बाथोन बालाबो गैया होननायखाय बे समावबो मालाबा ना सेरनै मालाबा दावदै 10 गाहाम बायना होलाङोमोन आं। ओमफ्राय बेबायदि नायथारिखाय दिनैहाय आं ओरैबो नायथारिखाय आं बिपिएफआव हाबनांगौ गोनां जाबाय। नैबेनो आरोखि आंनिया बिनि गुनैहाय दिनैसिमबो गानाय हैयाखै आंनि सिथ्लायाव। ओमफ्राय दाबो बे जुदि निमानसा जाद्लायोब्ला मिलायोब्ला आं दाबो इउपिपिएलआव आं फैफिनगोन। औ बिदिब्ला नोङो चेयारमेननि थाखायसो नोङो औ चेयारमेननि थाखायसो आं दुखु नांनांगौ गोनां जादों। बेनो आंनि बुंनांगौआ। दाबो जुदि बे चेयारमेनखौ बे मासिनिफ्राय बोखायोब्ला दाबो बे चेयारमेनखौ जुदि बे मासिनिफ्राय बोख्लायोब्ला आं दाबो फैफिनगोन इउपिपिएलआव। नोंथांमोनाथ' चेयारमेनखौ बोख्लायनो थाखाय गोबाव समनिफ्राय डिमान्ड खालामबाय थाबाय। ओमफ्राय नोंसिनि बाथ्राखौ मानि थाखाय खोनासङाखै बिनि सायावहाय फंनैसो बुंनो हागोन नामा? बेयो मानि थाखाय खोनासङा आं बेखौबो मिथिया आरो। नोंथांमोना सानो नामा नोंथांमोनखौ रोंगौथि गैयैखाय बिथांमोना नोंसिनि बाथ्राखौ दानो नोंथांमोननि बाथ्राखौ? माने जों जाम्बा जाम्बिखाय जोंनि खोथा रज'खानाय नङा होननानैहायसो सानो नामा बिसोरनि खोथानो बुंनो रोंखाया आरो दाबिनोबो हाखानाय नङा बिसोरो होननानैहायसो नाया नामा नैबेबायदि सानो आरो जोङो।